लोगोफोर बेयाव बानलु गायदों आरोना बानलु गायदों आं जालांफैदोंमोन दायो न'आव थांफिननाय जालखौथ' लाबोनाय जायासै गय बारि न'आव थांगासिनो आरो नायलांबाय थादो लोगोफोर गामि बिदिनो बेयाव माइ गायो आरोना आं दा दैज्लां हाबहांबाय नालाय हाब्रु जाखालायबाय माइ गायना हालेवजेनबाय गामि गोजा आरोना बेयाव गामिया गासैबो थांगासिनो आरो जालांफैबाय जागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर दायो दावखोगासिनो आरो गय बागान गोजा मालाय दालां फिसा एरिया जों गामि खाथि जायो आरोना जालाङा दालां फिसाजों नायलांबाय दैखोलांदों सोरबाफोर मुंखौलाय खोनानानै दखान सेन्टारफोरनि माबाखौ नायलांबाय जों ini baru sayur oरैजाय थांबावगोन आरोना गामि गोजा गासिबो लामाफ्रा जाथारालै अन्थाइ गोजा जों गामिनि बे आरोना जों गामि गय बागान ग्रोम ग्रोम जाहांबाय बे जों गामि आरोना आलु फाराबो साफायनाय जायासै लामा गाज्रिखाय साइकेल सालायनाय ना